बिथांमोना देखायथोंलाय रायजो राजानो जों नैबे कमिउनिटि हलखौ बानायदों नैबे दालांखौ जों बानायदों होननानै मोनसेबो बिथांमोना बानायनो बुंनो हाया एबा मानो हाया क्षमतायानो बिसोरनि आखायाव गैला हलता डिपार्टमेन्टखौ सालायनो हाया होननानै बिसोरो आसाम सरकारनो गथायबाय दिनै एमसिएलएफ्रा डिसिनियाव थांनो गोनां जायो डिसिजों खाथिर खालामजाया जों बेखौसो नुबाय थादों बहाथो मावनो हादों बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा माने बुहुमाव हयथ' बेबायदि जारिमिन गैया सुक्ति खालामखांनायनि उनाव सिगनेटरिसफ्रा आरो जेलाव हाबना थानो गोनां जानाय खिन्थु बे एकदम मोनसे जारिमिनाव गैयि घटना जों नुनो मोन्दों आरो बिटिआर सुक्तिया मोनसे सान्ति सुक्तिमोन जोंनि बिटिसि ओनसोलनि एबा बर' रायजो राजाफोरा मोनसे सान्ति जोंनियाव नांसिगौ सिलाय हमनाया जोबनांसिगौ सिलाया जोबनांसिगौ बर' समाजाव होरैनानै बर' रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन बे सुक्तिखौ जानायखौ जोंबो समर्थन खालामदोंमोन मोजां बाथ्रा खिन्थु सुक्तिनि जिफोर दफाफोर दोङो बे दफानि मथे बिथांमोना जिबायदि रिहेबिलिटेसनखौ मोननांगौमोन बेखौ सरकारा होआखै आरो दिनै जोङो बिपिएफ राजनिति हान्जानि सपनगाव प्राइमारि कमिटिनि दिनै एसे जेनेरेल मिटिं बायदि दंमोन बे मिटिङावहाय गुबुन गुबुन राजनिति हान्जानि प्राय 8-9 जनसो दिनै जइन खालामदों आरो बिथांमोना बुंदों जे बिपिएफ राजनिति हान्जायानो मोजांमोन बिपिएफ राजनिति हान्जानि लिडारफ्रानो सहाय थहाय खालामोमोन मोजां सालायदोंमोन गोबां जौगानाय खामानि जाबाय बिपिएफ राजनिति हान्जा जेब्ला सरकार दंमोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौ नुनानै मिथिनानै बिथांमोना जइन खालामदों आरो इयुनसिम बिथांमोना बिपिएफ राजनिति हान्जाखौनो समर्थन खालामगोन होननानै बिथांमोना जइन खालामदों दा बेथ' नंगौ बाथ्रा जेब्ला बिटिआर एकर्ड जादोंमोन मोनसे सान्ति सुक्ति जादोंमोन आरो बिथांमोना जेब्ला बिसायख'थि गेलेनो फैयो अब्लानिया बिथांमोना बिराद मोनसे परिबर्तन लाबोगोन होननानै समाजाव मोनसे सोलायनाय लाबोगोन न'खर न'खर साख्रि होगोन महिला आत्महाय गुटफोरनो 75,000 करि होगोन बिदिनो गोबां बाथ्रा बुंनानै बिथांमोना लुब खिथिदोंमोन खिन्थु दिनै नुबाय बे बोसोरथामाव बिथांमोना जि खोथा होदोंमोन बेखौ मोनसेबो मावनो हायाखै बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव एसे दुखु मोननाय रागा जोंनायफोरखौ फोरमायबाय आरो माने बे बोसोरथामाव जिहेतु बिसोर हायासै इयुनावबो बिसोर हानाय नंखाला मावखानाय नंखाला मावनायनि गोसोबो गैया बेफोरखौ रायजो राजाफ्रा नुबाय आरो दा बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफ राजनिति हान्जाखौनो नागिरफिनदों जे बिपिएफ राजनिति हान्जानि दिनावसो जों फिसाब्लाबो माबा मोनसे मोनोमोन खिन्थु दिनै इउपिपिएल सरकारनि दिनाव जों जेबो मोननो हायाखै बेखायनो बिथांमोना लोब लोबहै ओंखारना फैदों बिपिएफ राजनिति हान्जाखौ मोजां मोननानै बिपिएफ राजनिति हान्जानो सरकार बानायफिननांगौ हाग्रामा महिलारि बिथाङानो चिफ जाफिननांगौ ओरैनानै बिथांमोना ओंखारफैदों आरो जइन जाफैदों आरो जाय रायजोनि प्रतिनिधि जायफोरा देरहाना थांनाय बेक्ति बिथांमोना रायजोनि प्रति रायजो राजानि प्रति जिथु दायबद्धता बेनो बिथांमोननियाव गैया होनायनि इच्छा गैया इच्छा थायोबाथ' होनो हायो सहाय खालामनो हायो मानोथो एमएलए जादों मानोथो इएम जादों मानोथो एमसिएलए जादों जुदि दुखिया सासे मानसिखौ जुदि एसेबो जुदि सहाय खालामनो हायाब्ला सरकारनिफ्रायबो होनो हायाब्ला बिथांमोना दायित्वखौ पालन खालामनो हायाखै आंथ' बेखौसो बुंगोन आरो माने बिथांमोना मावनायनि इच्छा गैया आरो दायित्व पालन खालामनो हायाखै आरो दा बेखायनो बिथांमोना बे दुखिया मानसिफोरनोबो एसेबो माने अनसुंथाइ बिथांमोना होनो हाया बा होआ बेखौथ' आं बुंनो गोनां बाथ्रा नङा रायजो राजाफ्रा नुखागासिनो दं मिथिगासिनो दं दा बेखायसो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव हाबफैदों दा बिथांमोनासो साख्रिबो होनो हायाखै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ हाग्रामानि दिनाव आंनि गथ'आ मोननो हायाखैबो जानांगौ नोंथांनि गथ'आ मोनाखैबो जानांगौ खिन्थु सोरबाथ' बिटिसिनि गथ'फ्रानो मोनदोंमोन ना दिनै बे क्षमताखौ बिथांमोना खोमाना लाबाय साख्रिबो होनो हाला बिसोर थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरा फैनानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि मावफैदों सोरबा साफा सानै मोनदों जोंनि मानसि खिन्थु बिसोरो माहा हरदों धेमाजियाव हरदों माहाबा करिमगन्जआव हरदों हाइलाकान्दियाव हरदों काछाराव हरदों धुब्रियाव हरदों बेबायदि अन्यायजों खालामजादों आरो माने बेनिफ्राय बाखि डेभेलपमेन्ट खामानिफोरथ' जेबो गैखायानो जेबो मावनो हाखायाखै माहाथो मावदों बिथांमोना देखायथोंलाय रायजो राजानो जों नैबे कमिउनिटि हलखौ बानायदों नैबे दालांखौ जों बानायदों होननानै मोनसेबो बिथांमोना बानायनो बुंनो हाया एबा मानो हाया क्षमतायानो बिसोरनि आखायाव गैला हलता डिपार्टमेन्टखौ सालायनो हाया होननानै बिसोरो आसाम सरकारनो गथायबाय दिनै एमसिएलएफ्रा डिसिनियाव थांनो गोनां जायो डिसिजों खाथिर खालामजाया जों बेखौसो नुबाय थादों बहाथो मावनो हादों
बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा माने बुहुमाव हयथ' बेबायदि जारिमिन गैया सुक्ति खालामखांनायनि उनाव सिगनेटरिसफ्रा आरो जेलाव हाबना थानो गोनां जानाय खिन्थु बे एकदम मोनसे जारिमिनाव गैयि घटना जों नुनो मोन्दों आरो माने आरो बिटिआर सुक्तिया मोनसे सान्ति सुक्तिमोन जोंनि बिटिसि ओनसोलनि एबा बर' रायजो राजाफोरा मोनसे सान्ति जोंनियाव नांसिगौ सिलाय हमनाया जोबनांसिगौ सिलाया जोबनांसिगौ बर' समाजाव होरैनानै बर' रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन बे सुक्तिखौ जानायखौ जोंबो समर्थन खालामदोंमोन मोजां बाथ्रा खिन्थु सुक्तिनि जिफोर दफाफोर दोङो बे दफानि मथे बिथांमोना जिबायदि रिहेबिलिटेसनखौ मोननांगौमोन बेखौ सरकारा होआखै आरो जायनि कारनाव बिथांमोना ओरैबायदि गोदाव सोराव जानानै दं दायो बिथांमोना जेबो भबिष्यत गैया दायो माने सुक्ति खालामनाया जे मिनिंलेस बे एकदम नुजाखाबाय आरो माने दुखु नाङो बिथांमोननि थाखाय मोजांबाबो गाज्रिबाबो बिथांमोना जाथिखौ माबा मोनसे जाथों होननानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन नाथाय सुक्ति खालामखांनायनि उनाव ओरैबायदि दुखुथिया बिथांमोना जाबाय गोदाव सोराव बिथांमोना जाबाय बिथांमोनखौ रावबो नायफिननाय गैला आरो बे सरकारनि दायित्वमोन आरो माने प्रमद बर'नि बे दायित्वमोन आरो माने बे बिथांमोनखौ एसे नायनाया बिथांमोननि भबिष्यत परियाल दं बेफोरखौ नायनाया बिसोरनि दायित्वमोन आरो